हेलौ रायजोफोर गासैखौबो आंनि नैबे चेनेलावहाय वेलकाम होनबाय आरो गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। दा आंनि एसे बुंनो नागिरनाया बेनो जाबाय जाखिनि जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय टाउन गेजेरावहाय मोनसे रुपनाथ सिभिल हस्पिटाल दंमोन। दा बे सिभिल हस्पिटालाहाय जोंनिनो क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय फार्स्ट गायसनजानायमोन। दा बेखौहाय सरकारा बोथ्रोदनो नागिरलागासिनो दङ। दा बेनि जाखिनि माल पत्र बेखौहाय मेडिकेल कलेजावहाय बोथ्रोदगासिनो दङ स्रि स्रि। बाहाय आंनिल' खामानि गैया, बाहाय गोबां जोंनि रायजो राजाफोरनि बाहाय खामानि दङमोन आरो बिराद बिथांमोना बाहाय सिकित्सा लाफैयोमोन, ट्रिटमेन्ट खालामफैयोमोन। नाथाय दा खोनानो मोन्दों बिनि माखासे बुस्थुफोरखौहाय माल पत्रखौ लाना थांगासिनो दङ आरो थांगासिनो थादोंमोन। दा जोंनि माखासे मानगोनां पाब्लिकफ्रा रावबो सुखुवाखै, बर' होन अबर' होन रावबो सुखुवाखै। बाट मानो होनोब्ला सिभिला सिभिलैनो थाथों बा मेडिकेल कलेजा मेडिकेल कलेजैनो थाथों। नाथाय बिनि एसेबो साननाय गैयै बा सानालासिनो डाइरेक्टलि बाहाय सिभिल हस्पिटालखौ सिफायनानै मेडिकेल कलेजावहाय लांजोबनो नागिरनाय बियो बिराद गोरोन्थि। ना मा होनो रायजोफोर? आरो जोंनि मानगोनां आदा प्रमद बिटिसिनि CM बिथां गोदाना बुंबावदों सिभिलखौ नांगौ, सिभिल हस्पिटालखौ नांगौ ना मेडिकेल कलेजखौ नांगौ ना? आंनिबा मोननैखौबो नांगौ, सिभिल हस्पिटालखौबो नांगौ, मेडिकेल कलेजखौबो नांगौ ना। आरो मोननैखौबो नांगौ लिरना हरदो जाहाथे माखासे बिथांमोनाबो एसे गोनो गोथो साननाय फैयोना। दा बे मोनसे थांबा एसे बुस्थुआ मोननैबो थाथों होननानै बे मालाय बुवा सानबालाय मा खामानि होनो हानो? बिफायानो हिमेन्थ'सोबा फिसालायालाय मा खामानि होनो हानो ना? बिफाया ओइ बेटा आं नोंखौ होखानोसै, नोङो आंनि न'आव थानो मोनला होननानै बुंबानो बे खारनांगोन। बे जोब्बाय। दानिया फैदो नैबे रोनावबाय थानाय माखासे गुबुन लामानि महरगिरि बिथांमोनखौसो बुंदों आङो। आरो बे जायखिनि जोंनि बड' फिल्म इन्डास्ट्रियावहाय जयेन जानानै जोंनि बर' फावगिरि बा महरगिरि बिथांमोनखौहाय बदनाम खालामदों, बैसोर बादिखौहाय जोंनि बर' फावगिरि बा महरगिरि बिथांमोनजोंहाय दारुजु। जालिया जालिखा। फार्स्ट टाइम सोर खालामदों होनबा मा नाममोनलाय बे मावोलै साला। दा बेनिफ्रायनो लाइन सोलिबोदों। बै समावहाय जोंनि फुराना गोदो गोदायनि महरगिरि आरो फावगिरि बैफोर बिदि एथ' गाज्रि बिदियाव थाङाखैमोन। आरो बेजों लोगोसे जोंनि एबसु आफादनि बिथांमोनाबो बिराद गोख्रों दायथ' लादोंमोन बा बिबान बा पावार लादोंमोन। गेमस्रिखौनो होनजायो फार्स्ट बर' सावथुन मुलुगाव हाबनानै बेनो गाज्रि बदनाम लाग्रोनाया गेमस्रिखौनो बांसिन होनजायो। फार्स्ट नाम्बाराव टप नाम्बार 1आवहाय गेमस्रिखौनो होनजायो।
बेजों लोगोसे माखासे गुन्दाफोरबो थाबाय माखासे गुन्दि ओंखारबावबाय बेजों लोगोसे आरो फैबावबाय सासे मानसि मैया दाख्लैसो गोदान जयेन जाबाय सोरबा टमी होननाय बेखौबो सासे गोदान मानसियासो बेखौ दैखांनाय आरो बे गोदान दैखांनाय मानसिफ्रानो दावराव खालामबाय आरो बेजों फैलायबाय मिथि फैलायबाय लाइन फैबाय थादों आरो बेजों फैलायबाय हौवाफोरनि फैलायबाय दा बेफोरनि गाज्रि बदनाम लानायनि थाखायनो जोंनि माखासे फावगिरि महरगिरि बिथांमोनाबो बदनाम मोनफादों दा बेफोरखौ नैबे जोंनि फिल्म जगतनि जेसेबांखिनि महरगिरि फावगिरि बिथांमोनखौहाय बिसोरजोंहाय रुजुफानाङा बैसोरो जालि मानसिजोंहाय बा मेंगुलायबायसो बेखौल' आङो लास्ट बुंगोन बैसोर बादि मानसिजोंहाय जोंनि नैबे बर'नि फावगिरि महरगिरि बिथांमोनखौहाय दारजुफादै बा लोगो दालाफाथों बिसोरखौ बे गावसोरनि लामाजोंनो बिसोरखौ राय जे जुदि नोंसोरो महर बा फाव दिन्थिनो थाखाय जुदि नोंसोरो बिदि बर'नि फिल्म इन्डास्ट्रियावहाय नोंसोर जुदि हाबनो नागिरदोंब्ला नोंसोर मोजां जाग्रो होननानै नांगौबा जों पाब्लिकफ्रा बिसोरखौ दोखो रायनो हायो रायनो हाया दाथ' एबार बिसोरो पक्स' केसावथ' फैनो हाखासिगौ नोंथांमोना मिथिखायो आंनिफ्राय गोरों गोरासिन बिराद दङ साख्रिसो मोनाखै बिसोरफ्रा स' आंबो साख्रि मोनाखै बा साख्रि गैखायाखा बा लाखायाखा आं साख्रिखौहाय स' आङो बेखौनो बुंगोन थेंक इउ फिल्म प्रडाक्सन दा आङो बेखौनो बुंगोन जों पाब्लिकफ्रा मोजाङैनो दङ आरो जों पाब्लिकफ्रा जोंनि बै जायखिनि बर' सिनेमानि फावगिरि बा महरगिरि दिन्थिग्राफोरखौहाय जाहाथे दा बखि बा दाराय बिसोर थिगैनो दङ नाथाय नैबे इउटुबार माखासेफोर फेसबुक पेज खालामग्राफोर बेफोरसो गोदान जोंनि बर' फिल्म ससाइटियाव हाबनानै बा जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव हाबनानैसो बिसोर जोंखौहाय बदनाम खालामफैदों बा बदनाम खालामहैदों बा बदनाम खालामदों थारमाने बिसोरनि गोसोआ ओरैबादि जे एक्टर एक्ट्रेसफोरखौ फिल्म जगतनि बिथांमोनखौहाय बिसोरो बदनाम खालामनोसो होननानै बिसोरो फिल्म जगतआवहाय बिसोरो जयेन जायो जेब्लानाखि एसे एनै फेमास जायो अब्ला बिसोरो बदनाम खालामो ना मा होनो आंनिबाथ' बिदिसो आरो आङो माखासे गोदान फिल्म जगतआव हाबनाय गथ'फोर दङ बिसोरो मा सनमान होनोबो रोङा आरो सनमानबो लाखिनो रोङा देरसिननि सिगाङावहाय बिसोरो सिस्टेम बादि बा नेम बादि लामाजों थाङा गावखौनो गाव आंना लेभेला जौबाय आंनि लेभेला बारायदों आंनि लेभेला बुगादों बिदि खालामो बेनि थाखायनो आङो दिनैसिम बा दिनैनि सिगांनिफ्रायनो थाङोमोन मिटिङाव एसे जोंनि फिल्म इन्डास्ट्रिनि मिटिंफ्रावहाय थाङोमोन नाथाय 2020निफ्रायनो आङो बा 21 ना मानिफ्राय 21निफ्रायनो थांनाय जायाखै बा आंनि भिडिअआ बेनोसै जाय बिथांमोनाहाय आंनि भिडिअखौ नायदों जाहाथे गोदान साबसक्राइब आरो गोदान फल' खालामनानै थाङो आरो बिनि गेजेरावहाय आरो मोजां कमेन्ट हरनानै एसे आंखौ रायहरो आं बिराद मोजां मोनो आरो आंनि थांखिखौहाय जाहाथे नोंथांमोना जाफुंहोनो हागोन आं बेखौ आसा खालामगोन आरो आंबो नाजाबाय थागोन नोंथांमोननि अननाय मोनाब्लाबो आङो हारसिङैहाय खस्थ' मस्थ' खालामनाबो आङो सोरबा सासे न'खरखौ बा सोरबा मोनसे न'खरखौहाय आङो सहाय खालामगोन बे आरो बे न'खरखौ सहाय खालामखांबा आरो गुबुन न'खरखौबो आङो सहाय खालामहैगोन बेबायदि बेनो आंनि सिमाङा जाय बेक्तियाहाय जाय न'खराहाय न' गैजाया बा गोबाय देरायावहाय थानाङो बा थागासिनो दङ बा थादों बेनि थाखाय आङो न' हैनो रादाय खादों आरो नैबे आंनि सिमाङा जायोब्ला आङो गेवलां फोथारावहाय गिदिं थांनो होननानै आं मोनसे सिमां सुजुदों
दा आंनि सिमांखौहाय जाहाथे नोंथांमोना मोगथां महरावहाय जाफुंहोनो हायोब्ला आंनि गोसोनिफ्राय नोंथांमोनखौहाय ओरैबायदि रोजा रोजा साबायखर होगोन, ओरैबायदि रोजा रोजा साबायखर होगोन। बेनि गेजेरजोंहाय आरो आङो मा नोंसिनि थाखाय मा खालामना होनो हायो बेखौबो आङो नैबे गोसोजोंहाय सान हर सानबाय थागोन। जै आइ लाभ इउ। जोब्बाय सानदों आं, दाबो जोबाखै। जोब्बायब्रा।